Abang oंखाम संनो? ओंखाम संनो? हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जों गामियाव मोनसे शुटिं खालामनो फैदों आरोना आदामोन बे शुटिंआव आंबो थांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय शुटिंआव मा मा जायो आं नोंथांमोन देखायलांबाय थागोन थ' बिदिबा जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै शुटिं थांनि जों आबोरै ब्लग बानायदों एसे फैनो लाखादो ना हो ब्लग बानायखायो मा होनदों गोदानसो बारा गोबाव जायाखै 20 नि उननिफ्रायसो 20 आव लानो मोनासै जोंहा मादारायनो आयं जायो मेकआप खालामजादों आरो हेलौ Action. Here is all to Saki logai nama. Logai apa? কি বুলি কম এটা নামটো সিলেকশন কৰা নাই মানে আমি ভাবি আছো আৰু পাছত দে জাগন দে শুটিং দেউ সিটি বেল ফিট নামা ব্লগ কম নাই নামটো লাষ্টত মেনশন কৰিম মই দে शर्ट भिडिअनि मुङा मा दोननाय जागोन बेखौ क्लियार जाथ'वाखैनो जेब्ला क्लियार जायो अब्ला नोंथांमोननो खोन्थागोन स' नोंथांमोना दिनै शुटिं खिनिखौनो एसे नायनानै लादो आरोना बोरै बोरै जायो बोरै बोरै खालामो ओंखाम जादों लोगोफोरनि Bathut saya dah sakit bathut. Bathut kena baca. Cinta budak saya dah. Acting खालामगासिनो नायग्रा माखायानो Adak malah siri mar gesu kadare ada mar gesu kadende nenggendang mar gesu na naik kadende Abang oंखाम संनो? ओंखाम संनो? Oke dah. Konsumen kita naik deh. Masalah ini syuting naik video. Masalah ini kan abori jual mulai dini. Guzne ada. Post ni pare. Nahi. Ada apa sih? Belum karai juga gitu. Kanuknya mulai. Di mana? Siang kita di mana?
आब' रिजु आरो आदा जेसुसनि फट'शुट खालामनाय दं जों गामियाव खोमसि दासो जोब्बाय नै शुटिंआ नाइट शुटमोन नालाय बिराद गोबाव दासो जोब्बाय